खुलुमबाय गिबियावनो सोरजिदा क्रिएटिभिटी यूट्यूब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जालायबाय लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ बर' रावनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो बेबायदिनो खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। गिबियावनो दङ बडलेण्ड बुब्लि खौरां पर्टेलआ थारैनो निमाहा बिनांगौ आरो बडलेण्ड बुब्लि खौरां बिजोङा निमाहा बिखांनायनि उनाव बिपिएफ राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनहाबो गावसोरनि केस होनायखौ उथायनानै लाफिननांगौ बाथ्राखौ बुंदों बडलेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एसोसिएशननि आफादगिरि हांगामा नार्जारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला खौरां बिजोंफोरनि गेजेरजों जों बयबो नुनो मोनदोंमोन थारैनो बडलेण्ड बुब्लिया माखासे सान सिगां बिटिसिनि मोनसे समनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारी बिथांखौ थारैनो उदैयाव बेमार जानानै एमआरएम हस्पिटालाव थांनानै फाहामथाय लागासिनो दं होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों बिथांमोनहा लिरनानै होनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। बेखौ लानानैनो बिपिएफ राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरा गुबुन समाव गुबुन बायदि रावजों सोंखारिबोबाय थादों। लोगोसेनो मिथिनो मोननाय बायदिब्ला बिपिएफ राजखान्थि दोलोनि गोबांथार दैदेनगिरि सोद्रोमा आरो गुबुन जिल्लाफोराव बडलेण्ड बुब्लि खौरां बिजोंनि हेंथायै थानायाव गुबुन जिल्लाफोराव गसर थिसनदों होनना मिथिनो मोननाय जादोंमोन। बेखौ नोजोर बोनानैनो बडलेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एसोसिएशनआ मैया तामुलपुरनि गरेस्वराव मोनसे सावरायलायनाय जथुम्मा खुंदों होननानै मिथिनाय जादों। जेराव बे सावरायलायनायनि गेजेरजों बिथांमोनहा थारैनो बेखौनो सावरायलायनानै रोखा खालामनानै होदों दि थारैनो बडलेण्ड बुब्लि खौरां बिजोङा बिपिएफ राजखान्थि दोलोनि सायाव खौरां मेलनि गेजेरजों निमाहा बिनांगौ आरो निमाहा बिखांनायनि उनाव थारैनो बिपिएफ राजखान्थि दोलोआबो गुबुन जिल्लाफोराव बडलेण्ड बुब्लिनि हेंथायै गसर थिसननायखौ दिखांनानै लाफिननांगौ होननानै बिथांमोनहा खावलायहरनायखौ खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। लोगोसेनो हांगामा नार्जारी अदेबानि बडलेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एसोसिएशननि आफादगिरि बिथाङा बुंथिनानै होबावनाय बायदिब्ला थारैनो बेबायदिनो माब्लाबा गोरोन्थिफोरा जायो, नाथाय बेफोर गोरोन्थिफोरखौ रायजो राजाफोरा थारैनो जोंनि सिगाङाव बेफोरखौ सुद्रायनानै होनो थाखाय खाबु होयो। अदेबानि बेफोर गोरोन्थिफोरखौ जोंनि सायाव आसि खिन्थानानै दिन्थियो। बेखौनो रायजो राजाफोरनिसिमबो गुरैयै खावलायनाय थाबाय होननानै बिथांमोनहा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों। ट्राइबेल रेस्ट हाउस न'नि माखासे सम्पथिफोर अदेबानि थिं, रेलिं आरो गुबुन रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दायो सानसेनि उनाव सानसे मोनफानि उनाव मोनफा लाङै थांनानै बबेबा दखानाव फाननानै दोनहैदों होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि ट्राइबेल संघ बिथांमोनहा गोबाव समनिफ्रायनो मोनसे रेस्ट हाउसनि गोनांथि जानायखौ नोजोर बोनानै सरकारनिसिम मोनसे हानि एलटमेन्ट नागिरबाय थादोंमोन। थारैनो क'क्राझारनि साखाथियावनो थानाय बिथांमोनहा क'क्राझाराव मोनसे ट्राइबेल संघनि थाखाय हानि एलटमेन्ट बिटिआर सरकारनिफ्राय 2024 मायथाइयावनो मोनदोंमोन आरो बेखौ नोजोर बोनानैनो बिथांमोनहा गुबुन समाव गुबुन बायदि खामानिनि जोहै बडलेण्ड ट्राइबेल संघ रेस्ट हाउसखौ बिथांमोनहा लुदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। नाथाय बे ट्राइबेल हाउसखौ लुनाय माखासे मुवा बेसादफोरखौ सानफानि उनाव सानफा लाङै दायो फोजोबस्रांनाय लामा फारसे फैनायखौ नुनो मोननाय जादों। जायखौ नोजोर बोनानैनो ट्राइबेल संघनिफ्रायबो मोनसे गसर थिसननाय जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि ट्राइबेल संघनि बे गसर थिसननायखौ नोजोर बोनानै पुलिसआ नायबिजिरदोंमोनब्लाबो नाथाय ट्राइबेल संघनि दैदेनगिरिफोरा जाया लांदों बेनि सायाव गसर थिसनदों आरो खोन्थानानै होदोंमोनब्लाबो नाथाय पुलिसआ दासिमबो बिथांनि सायाव एक्सन लानाय जायाखै होननानैबो बिथांमोनहा गोख्रों रावजों बुंथिनानै होदों। लोगोसे बे बाथ्राखौबो बिथांमोनहा रोखा खालामनानै होदों दि थारैनो ट्राइबेल संघनि न'नि गुबुन मुवा बेसादफोरखौ थारैनो चन्दन पाल मुंनि सासे फालांगिरिया लानानै थांदों होननानै बिथांमोनहा बुंथिनानै होदों। लोगोसेनो ट्राइबेल संघआ बुंथिनानै होबावदों दि चन्दन
फालनि न'आवनो गासैबो मुवा बेसादफोरखौ मोनहैनाय जाबाय आरो बेफोर मुवा बेसादफोरखौ थारैनो पुलिसनोबो खिन्थानानै होनाय जाबाय, नाथाय पुलिसफोरा बेनि सायाव नांगौ रोखोमै दाबो एक्सन लानाय जायाखै होननानैबो बिथांमोनहा बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। प्रमद बर'आ रायजो राजाफोरनि हाखौ फानदों। रायजो राजाफोरनाव जेबो सोङा हसिया प्रमद बर'आ बटजरा ओनसोलनि रायजो राजाफोरनि हाखौ माखासे प्राइभेट कम्पानिनो हगारनानै होदों बाथ्राखौ बुंथिनानै होदों बटजरा बियाबनिनो MCLA मनमोन ब्रह्म बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया 12 मे अदेबानि बर' बिमा सान, बे बर' बिमा सानखौ लोब्बा लाखिनानै Btcआव राजखान्थि दोलोआ मोनफ्रोमबो MCLA बियाब आरो मोनफ्रोमबो ब्लक लेभेल गासैबो थाखोआव बर' बिमा सानखौ मोनसे खुंफुंनो थांखिजों नोजोर बोनानै बिथांमोनहा मोनसे बेबायदि हाबाफारि लादोंमोन, जेरावनो गासै बिटिआरनि गुबुन गुबुन जिल्लाफोरजों लोगोसे ब्लक लेभेलफोराव बेबायदिनो बर' बिमा सानखौ Btcआव राजखान्थि दोलोआबो फालिदों। बेबायदिनो मैयाबो बटजरायावबो मोनसे बर' बिमा सान फालिनाय जादोंमोन, जेराव हाबाफारियाव बाहागो लादोंमोन Btcनि MCLA मनमोन ब्रह्म बिथाङा। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदोंदि थारैनो प्रमद बर' बिथाङा बटजरा ओनसोलनि बासबारिनि हाखौ रायजो राजाफोरनाव सोङागारानो रायजो राजाफोरनि गनायथि गैयालाफानो प्राइभेट कम्पानिनो फानदों। लोगोसे प्राइभेट कम्पानिनो हगारनानै होनाया मोनसे दुर्भाग्यजनक, मोनसे लाजिथावथाव बाथ्रा होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों। बेनिखायनो बे हाखौ जेरैखि जाया रायजो राजाफोरा हगारनो नाङा आरो बे हाखौ रायजो राजाफोरनो जेरै हरदों बेबायदिनो होफिननांगौ होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों दाबि दैखांहरनायखौ नुनो मोननाय जादों। सासे बर' लाइमोननि मोनसे गेलेनायाव जाफुंसारनाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला आसामनि 15 बोसोर बैसो सिंनि क्रिकेट बादायलायनायाव दायो बर' फिसा शिखा बर' बिथाङा सेलेक्शन जाबाय होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि शिखा बर'आ थांनाय 13 बोसोर बैसोनिफ्रायनो बिथाङा क्रिकेट गेलेनायखौ नाजाबोबाय थादों होननानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बिफाया बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि तामुलपुर जिल्लानि सिङावनो थानाय बिफा चक्रधर बर' आरो बिमा दुलुमनि बर'नि फिसाजो शिखा बर' बिथाङा दायो आसाम रायजोआरि सिंनि 15 बोसोर बैसोनि सिंनि क्रिकेट बादायलायनायनि थाखाय आसाम हानजायाव सेलेक्शन जाबाय, अदेबानि जायगा आवग्रिनो हाबाय होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों आरो बे बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बाथ्रा होननानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों दायो गोबाङा बुंथिसोगारनायखौ नुनो मोननाय जादों। BTC बिसायख'थियाव Bjp राजखान्थि दोलोआ हारसिङैनो बिसायख'थि गेलेगोन, नाथाय मोनफ्रोमबो बियाबफोरावनो Bjpआ बिजाथि फसंनाय नङा बाथ्राखौ बुंथिनानै होदों आसामनि दानि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। खौरां बिजोंफोरनि गेजेरजों जों बयबो मिथिनो मोननाय जादोंमोन दि थारैनो Bjp राजखान्थि दोलोनि आफादगिरि दिलीप शइकिया बिथाङा गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बाथ्रा बुंथिबोबाय थादों। अदेबानि BTC बिसायख'थियाव 2025 मायथाइयाव Bjp राजखान्थि दोलोआ हारसिङैनो गेलेगोन, बेखौ नोजोर बोनानैनो आथिखालाव आरो Bjpनिनो दैदेनगिरि अदेबानि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो बे बाथ्राखौ रोखा खालामनानै होदों दि थारैनो फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जानो गोनां BTC बिसायख'थियाव Bjp राजखान्थि दोलोआ हारसिङैनो बिसायख'थि गेलेगोन, नाथाय मोनफ्रोमबो बियाबाव Bjp राजखान्थि दोलोआ बिजाथि फसंजोबनाय नङा होननानैबो बिथाङा बे बाथ्राखौ रोखा खालामनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। खुलुमबाय, दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।